हनै लानानै थां दिनै नैबे जायगायाव आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा फैदों दा बेखौनो नायनो फैदों जोङो दा आं सिङाव हाबनानै नायगासिनो दङ नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांनो हागोन आं दा सिङाव हाबलांगासिनो हरै नायहरबानो जाबाय हरै फैबाय आसामनि हेमन्त बिश्व शर्माया जों दा नायलांदिनि भिडिअखौ नैबेजों थांगासिनो दङ जोङो बे जायगायावनो जागासिनो मिटिङा नुखाबाय दा रायजोफ्रा नैबे जायगायाव मिटिङा जों नायनो थांगासिनो दङ नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय देखायलांगोन गासैबो नैबे जों हाबफैबाय फैगासिनो दङ जोङो भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय हरैथिंनो जागासिनो नैबेलाय नैबे जायगायाव जादों नायलां नैबे गेटजों हाबनोसै वाह मानसियानो अनेक जादों बिराद मानसि सिङाव हाबैनो वाह जेरैबो हाबनो लामा गैया मानसियानो नैबेजों गासै मानसि दं जेरावबो जेरैबो हाबनो लामा गैया बिराद मोजां मोजां मानसि जादों देन्जार मानसि जेरैबो हाबनो लामा गैया बिराद मानसिनो सिङाव हाबनो हायाखिसै जेखिजाया बाहेरानिफ्रायनो देखायबाय आङो भिडिअखौ मानसि जादों सिङाव मानसि जोब মন্ত্রী রঞ্জিত দাস ডাঙরিয়া গোহাই ডাঙরিয়া ভাস্কৰ শৰ্মা ডাঙরিয়া অজয় ডাঙরিয়াকে আদি কৰি ফাংচন চাব গৈছে 2টা বজাত ঘূৰি অহা নাই सिङाव हाबनो हायाखिसै लोगोफोर जेखिजाया आं बाहेरानिफ्रायनो देखायहरबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ बिराद मानसि जादों सिङाव हाबनो हाया देखायलांबावनि आङो नैबे जोंनि मानसिया बेबायदि जादों তেওঁলোকে জানে যে দিল্লীত মোদী আছে দিছপুৰত মামা আছে কোকৰাঝাৰত প্ৰমোদ বড়ো আছে হয় নে নহয় আজি সেইকাৰণে हेमन्त बिश्व शर्मा सार बुंगासिनो गावनि भाषण लाखिगासिनो बाहेरानिफ्रायनो देखायलांसै सिङाव हाबनो हाला बिराद मानसि जादों नै नायहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना सोरगिदिं गासैबो मानसिजों देखायहरबाय आङो सिङाव हाबनो सेस्था खालामदों आङो लामायानो गैया सोरगिदिं मानसिजों আৰু নাঙলৰ দাম নাই एसे खाथियाव थांनो सेस्था खालामो আপোনালোকে এটা আমি দুৰ্নীতি বিৰাট গৰম মোদী আৰু মামাৰ ভোট দিলে আমি আপোনালোকে যাব ঠিক আছে হ'ব हेमन्त बिश्व शर्मा सार थांसिगोन मानसिफोर नेनानै दङ नै नैबेजों रेडि जाब गासैबो थांसिगोन हेमन्त बिश्व शर्मा सारा ओरैबो बिराद मानसि नायबानो जाबाय ओरै लामाजोंबो सोरगिदिं मानसि जोब नायलांजोबनो हागोन नै फैगासिनो दङ हेमन्त बिश्व शर्मा सारा हनै हरबाय गेलु बालु मानसि जादों नैबेजों फैगासिनो दङ हेमन्त बिश्व शर्मा सारा ओरै हेमन्त बिश्व शर्मा सार नैबेलाय नैबेजों बैलाय थांगासिनो दङ हेमन्त बिश्व शर्मा सार नुबायना नुबायलाय हेमन्त बिश्व शर्मा नैबेजों फैसिगोन नैबेलाय हेमन्त बिश्व शर्मा सार फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन हेमन्त बिश्व शर्मा सारा हनै लानानै थांगासिनो दङ दै हेमन्त बिश्व शर्मा सारा हनै
हेमन्त बिश्व शर्मा सारा थांसिगोन अनि फ्लाइटआ नुहुरखाबायना हेमन्त बिश्व शर्मा सारा गाखोबाय फ्लाइटआव नुहुरबाय थानो हागोन रिले होनाय थांसिगोन स्टार्ट खालामबाय फ्लाइटखौ स्टार्ट खालामबाय नायलांदो नायलांबाय था थांसिगोन उरायबाय terus berat grom logoफोर भिडिअखौ आं एसेबां फोजोबनोसै बिराद गरम बोथोरा आरो हेमन्त बिश्व शर्मा सार थांथ'वाखै दा थांसिगोन जायखिजाया भिडिअखौ आं एसेबां दोनथ'बाय लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों।